दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि गायसनथाय जे फालिनाय बेखौ मिरुनाङै दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों दिनै बे सालबारि ओनसोलावनो थानाय बे सालबारि कलेजनिनो बे गेलेग्रा फोथाराव जोङो 15 फेब्रुवारि खालि जोङो बेवहाय थेलेबलेबैनो जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि सार दीपक बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा जोंनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजानो थाखाय जोंनो बेवहाय कनसेन्ट होदों आरो स्पेशल गेस्ट बा जर'खा आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखालनि रायजो सभानि एमपि मुस्रि रोनगोरा नार्जारी मानगोनां बिथांखौ जोङो जर'खा हांख्रायजानाय आलासि हिसाबै जोङो हास्थायदों आरो बिथाङाबो बाहागो लागोन आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंनि बे हाबाफारियाव लाखिदों। दा जोंनि बे हाबाफारिया फुंबिलि 8 रिंगानिफ्राय जागायनानै सानजौफु 1 रिंगासिमसो बेवहाय सोलिगोन आरो हाबाफारि बायदियै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेरहोनाय हाबाफारि आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारि आरो एबसुनि बारग' रुंसारि बिथांमोननिसिम जोङो बिबार बावनाय हाबाफारि लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय हाबाफारि गोजोननि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय हाबाफारि आरो बेबायदिनो फल'ड बाय गेवलां मेल बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामदों। दा बेखायनो जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद बर' हारिनि रैखाथि थामोन्था आरो दावगाथायनि थाखाय जिहेतु जोनोमनि उननिफ्राय खामानि मावबाय थादों बे खामानिखौ मावबोयै दिनै 57 बोसोर बैसोआव सौफैबाय आरो फैबाय थानाय समाव बर' हारिनि रैखाथि थामोन्था आरो दावगाथायनि थाखाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जे सिमां नुदों बिसिम जों सौहैनांगौनि थाखाय जे फारफ्रोमबो बिथिंनि जौगाथायनि थाखाय आरो जोंनि ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि गायसननायजों लोगोसे सोलोंथाइ रांखान्थि बायदि मैयाखौ जोङो जौगासार होनांगौनि थाखाय जोङो बे हाबाफारियाव गेवलांसारै जोङो सावरायनायनि मोनसे जे थांखि आरो बिथांखि बेवहाय गासैखौबो बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायहरदों आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बिबानगिरिफोर बा आथिखालनि जे बर' हारिनि जेंना जेंगोना बोस्रांनांगौनि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे थांखिफोर लादों बे थांखिफोरखौ फैबाय थानाय समाव माहारियारि मोनसे केरेक्टारखौ लाखिनानै बा जातीयताबाद मोनसे केरेक्टारखौ सिगाङाव लाखिनानै इयुनाव खामानि मावलांबाय थानो हानायनि जेनाखि जोंनि सानसुमै बा गोरों गोरा जोंनि फोरोंगुरु बा जोंनि रायजो राजा नोंथांमोना जे बाहागो लाफैनानै जेन थुलुंगा होफैयो आङो बेखौ गुरै खावलायदों आरो 52थि जे गायसनथाय सान बा जोनोम सान 15 फेब्रुवारि बे जोनोम साननि आङो गासैनिसिमबो आङो एडभान्सै दिनै गाहाम हामलायनाय बावहरदों आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो जायखिजाया समाव जिहेतु जोंनो नांगोन हारिनो नांगोन अलखद समाव खामानि मावनो थाखाय नांगोन जोङो गोख्रोंसिन लांनांगौनि थाखाय बयनिबो सहाय आरो बयनिबो एडभाइस बयनिबो मोनसे कालेक्टिभ मोनसे अपिनियन बा कालेक्टिभ मोनसे डाइरेक्सनखौ जे जोंनो दिन्थिनानै होयो बेखिनिखौ आङो फोरमायहरबाय गोजोन्थों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो मैयाबो जोङो प्रेस रिलिजनि गेजेरजों जे जोंनि बिजाथिफोरनो जायफोर HS बा HSLC आनजाद होगिरि बिथांमोननो जे जोंनि बेस्ट उइसेस जेनाखि मेसेज बेखौ जों मैयानो जोङो होदों आरो बेखौ जोङो जेब्लायबो जोङो हामलायो जे जोंनि फरायसाफोरा जोंनि इयुन जोंनि दिनैनि लाइमोना जोंनि भबिष्यत बिथांमोनानो जोंनि दैदेनगिरि जाहैगोन बिथांमोनानो जोंनि सुबुं सम्पद जागोन बिथांमोनानो जोंनि हारिनि सम्पद जागोन आरो बिथांमोनानो जोंनि रांखान्थि सोलोंथाइ हारिमु गेलेनाय बायदि मैया बिथिङै हारिखौ दैदेनलांनो थाखाय बिथांमोनानो जोंनि भबिष्यत बेनि थाखायनो बिथांमोननि मोजांनि थाखाय जों जेब्लायबो हास्थायो आरो बिथांमोननि मोजांनि थाखाय माबा मोनसे मोजां मावनो हायो नामा जों बेखौ जेब्लायबो सानो आरो जों जेब्लायबो लुबैयो गोजोन्थों।